बिस्वजित दैमारिया बिटिसिआव बिसायख'थि गेलेब्ला टिएमसिनि गिबि फेजानाय खामानिया बिस्वजित दैमारि। जोङो अन रेकर्ड बुंदों जुदि बिस्वजित दैमारि सारा बिटिसिआव इलेक्शन गेलेयोबा गिबि फेजेननाय खामानिया तृणमूल कंग्रेसआ बिस्वजित दैमारिखौ खालामगोन। बिस्वजित दैमारिया बिजेपिनिफ्राय बिटिसिआव देरहानायखौ जों गनाया। बिजेपिनि जानानैबाथ' जों गनाया। मानो गनाया? बिस्वजित दैमारिखौ बिटिसिआव देरहाना फैनायखौनो जों गनाया। राजखान्थियाव बिस्वजित दैमारिजों टिएमसिआ 100% फाइट जागोन। बिस्वजित दैमारिजों आं बेखिनिखौनो बुंदों आरो बिथांनि समान अभिज्ञता जोंहा गैया। तथापि जिखिनिखौ बिजिरना नायदो जोङो जिखिनिखौ बुजिना मोनदों जे पलिटिकेलाव बिथांजों 100% जोंहा फाइट जागोन। बेफोर गोख्रों रावानो जाबाय बाक्सा जिल्ला टिएमसिनि आफादगिरि दिपेन रामसियारिनि। नंगौ, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि हेंथायै बाक्सा जिल्ला टिएमसिनि आफादगिरि दिपेन रामसियारिया गोख्रों रावजों माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बिस्वजित दैमारिजों जोंहा जेबो उसुबिदा गैया, बिथांनि दोलोजोंसो जोंहा असुबिदा दं। आरो जुदि बिस्वजित दैमारिया बिटिसिआव बिसायख'थि गेलेब्ला टिएमसिआ गिबि फेजेननाय खामानिखौ बिस्वजित दैमारिखौ खालामगोन। जेरैखि जाया बिथांखौ जों फेजेनगोन होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन रामसियारिया। बिथाङा बुंथिबावदों दि बिस्वजित दैमारिया सासे सुबिदाबादि नेता, मानोना बिथाङा जाय दोलोनिफ्राय एमएलए एमपि जादोंमोन दिनै बिपिएफ दोलोखौनो गारनानै गावनि सुबिदानि थाखाय बिजेपिआव थांदों। आरो जों जा बुजिना मोनदों बेवहाय राजखान्थियाव टिएमसिआ बिस्वजित दैमारिजों 100% फाइट जागोन। बिस्वजित दैमारिया टिएमसिआव फैयोब्ला जों बिथांखौ बरायगोन, नाथाय बिस्वजित दैमारिया बिजेपिनिफ्राय बिटिसिआव देरहानायखौ जों गनाया आरो चिफ जानायाथ' उननि बाथ्रा होननानै गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन रामसियारिया। दानिया फैदो बाक्सा जिल्ला टिएमसिनि आफादगिरि दिपेन रामसियारिनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंना लानि। बिस्वजित दैमारि सारखौ जोङो अरायबो मान होयो। बिथाङा आसाम एसेम्ब्लिनि अनारेबल स्पिकार आरो बर'नि आगोमा स्पिकार, बेखौ जों गासैबो मानियो। नाथाय बाथ्राया जाहैदों मा, बेराफारसेथिं बिथाङा सासे सुबिदाबादि, सासे गाद्दार नेता होननानै जोंनि बर' रायजोफोराबो गेजेर गेजेर मिथिगो। এই कारणावनो सुबिदाबादि आरो गाद्दार आं बुंनो लागा जादों बिथांखौ। जाय पलिटिकेल पार्टिनिफ्राय बिथाङा दैदेनगिरि जादोंमोन, जाय पलिटिकेल पार्टिनिफ्राय बिथाङा एमएलए आरो एमपि जादोंमोन, दिनै बे पलिटिकेल पार्टिखौनो, बे बिपिएफ पलिटिकेल पार्टिखौनो गारनानै बिथाङा गावनि सुबिदानि थाखायसो थांखो ना मानि थाखाय थांखो, बिथाङा बिजेपिसो दङ। दा घटनाया जाहैदों मा, बिथाङा बिजेपि थांनायाव जोंहा आपत्ति गैयामोन, खिन्थु बिजेपि दला जोंनि अट'नमास काउन्सिलखौ बा बर' हारिखौ खुथि खालामनायनि थाखायसो जों बिथांजों जों एन्टि। एज ए पार्सनेलिटि बिस्वजित दैमारिजों जोंहा एख' गैया, खिन्थु बिथांनि पलिटिक्सखौ लाना जोंहा असुबिदा दङ। आरो जोङो अन रेकर्ड बुंदों जुदि बिस्वजित दैमारि सारा बिटिसिआव इलेक्शन गेलेयोबा गिबि फेजेननाय खामानिया तृणमूल कंग्रेसआ बिस्वजित दैमारिखौ खालामगोन। आरो बेनि थाखाय जिमान स्ट्रं जोंनो केन्डिडेट नांगौ, बे केन्डिडेटआ 100% जों रेडि खालामगोन। जेरैखि जाया जों बिथांखौ फेजेनगोन। मानो फेजेनगोन होनोबा, नर्थ इस्टनि करिडरा जाहैबाय आसाम। नर्थ इस्टआव जुदि करिडराव थांनो जायोबा आसामखै हाबनानै जोङो मेघालयानो जा, मणिपुरानो जा, अरुणाचल जि माने स्टेटआव थांनो लागा दं, जों आसामखैसो हाबलांनांगोन। थिग बेबायदिनो बिटिसि बिजेपिनि करिडरा खिन्थु बिस्वजित दैमारि। आरो बे करिडरखौ बन्द खालामाबा जोंनो थाग थिग लासै बिजेपिआ फैगोन। गतिके जोङो बे करिडरखौ बन्द खालामनो थाखाय जों रेडि। खिन्थु अन रेकर्डबो बुंदों पार्सनेलिटि बिथांजों जोंहा बिस्वजित दैमारि सारजों कोनो शत्रुता गैया। तृणमूल कंग्रेसआ उसुबिदा दं बिथांनि पलिटिकेल पार्टिखौ लानानै। बिस्वजित दैमारिजों आं बेखिनिखौनो बुंदों आरो बिथांनि समान अभिज्ञता जोंहा गैया। तथापि जिखिनिखौ बिजिरना नायदो जोङो जिखिनिखौ बुजिना मोनदों जे पलिटिकेलाव बिथांजों 100% जोंहा फाइट जागोन। तृणमूल कंग्रेसआव फैयोब्ला बिस्वजित दैमारिया वेलकाम खालामगोन नामा? तृणमूल कंग्रेस पलिटिकेल पार्टियाव फैयोबा बिस्वजित दैमारिखौथ' जों वेलकाम खालामगोन। कारण तृणमूल कंग्रेस पलिटिकेल पार्टिया बर' हारिखौ खहा खालामनाय खामानि मावा नङा आरो बर' हारिखौ नङा बिटिसिखौ खहा खालामनाय खामानिखौ जों मावा नङा। गतिके जोङो जायफोर दैदेनगिरिया फैगोन बिथांमोनखौ जों वेलकाम खालामगोन, डेफिनेटलि वेलकाम खालामगोन, बेयाव जोंहा कुनु दिदा गैया। खिन्थु घटनाया जाहैबाय मा,
तारमाने जोंनि अट'नमास काउन्सिलखौ खथि खालामनाय जिकुनु केन्डिडेट बा जिकुनु डायनामिक जिमान गेदेर लिडार जाथो बिथांजों जोंहा कमप्रमाइज गैया एज ए बिश्वजित दैमारिया जिहेतु जोंनि हारिनि दैदेनगिरि बिश्वजित दैमारि सारा बिजेपिनि जानानै बिजेपिनि जानानैबाथ' जों गनाया मानो गनाया बिश्वजित दैमारिखौ बिटिसिआव देरहाना फैनायखौनो जों गनाया शिब जानायाथ' बहुद उननि बाथ्रा बिथांखौ एमसिएलआव देरहाहोनायनि थाखायनो जों पक्ष पार्टी नङामोन कंग्रेस पलिटिक्स फेजेनथारगोन नामा बिथांखौ नोंथांमोना ट्राइ खालामगोन जों सेस्था लागोन पलिटिकेल पार्टियाव फेजेनथारगोन होननाय हाबाफारिया फैया खारन रायजोआ मेन्डेट होनांगोन खिन्थु जुजिनांगोन जों जुजिगोन बिथांखौ फेजेननो थाखाय जुजिगोन डेम'क्रेसियाव रायजोआ राय होनांगोनथ' रायजोनि रायखौ आदाय खालामनो थाखाय जों सेस्था लागोन